हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय एक्साइटेड जानाय एबा नेनानै थानाय साइखं आबुं बर' सावथुननि पार्ट 1खौ जेबि एबा जाम्बि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला अलरेडि आपल'ड खालामबाय लोगोफोर। जानांगौ नोंथांमोना साइखं आबुं बर' सावथुननि पार्ट 1खौ गोबाङानो नायबायबो आरो जाय नायाखै नोंथांमोना जेबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोना साइखं आबुं बर' सावथुननि पार्ट 1खौ नायखांनानै दायो पार्ट 2खौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। आसा खालामो जेबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला साइखं आबुं बर' सावथुननि पार्ट 2खौबो थाबैनो आपल'ड खालामगोन। ओमफ्राय लोगोफोर साइखं आबुं बर' सावथुनखौ डाइरेक्ट खालामदों जिसास खेरखातारि बिथां, स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों पंकज लाहारी बिथां, करिय'ग्राफखौ खालामदों लिशान रामसियारि बिथां आरो बे सावथुनावनो गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामदों अम प्रकाश खेरखातारि बिथां आरो फावखुंग्रियाव दङ हेलिना दैमारि बिथां आरो बिथांमोनजोंनो लोगोसे बे सावथुनाव फाव खालामदों रुबुल बर', जुनु बसुमतारी बिथां, अमित लाहारी आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनाव गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर। आरो बे सावथुननि डिअपिखौ होदों बड' खेरखातारि बिथां आरो प्रडिउसारा जाहैबाय बिरफुं बर' बिथां। स' लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो साइखं आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन आरो दासिमबो नुवाखैमोन नोंथांमोना जेबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोना जेसि नार्जारी बिथांनि लाइजाम अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दंमोन। स' लोगोफोर नोंथांमोना लाइजाम अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना बिंगियारि मिउजिक प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना लाइजाम अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ आपल'ड खालामखाबाय आरो जाय नोंथांमोना लाइजाम अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायखांबाय नायना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।